आङो एबार थालानिखौ हेबखांनानै लाबायमोन नालाय नैबेथिंजाय 8टा लाइन दंमोन आरो ओरैहाय नटआ 16टा दंमोन आरोना हेबनानै लानाया 16टा आरो गोलाव गोलावा आरो ओरैहाय 8टा लाइनमोन नालाय थालाखिनिखौ हेबनानै लादोंमोन। एबारो नैबे साइडनिया नखरब्रै दङ आरो जिं जिङाव वाइट कालारनि गासैबो नखरब्रै आरो साइडआव वाइट कालारनिया दंजोबो नखरब्रै हेबनानै सुनानै हाना लादोंमोन जों जिहेतु बेफोरबायदि। बेनिफ्राय दा नैबे वाइटजों वाइट जेथिं दङ बेखौ जइन होनानै लागोन आङो। गासैथिंजायबो दङ आरो बेफोरबायदिनो गल हेबनानै लाजोबदोंमोन नालाय नायनो हायो। दा वाइटजों वाइट दङ नालाय गासिखौबो वाइटखौ गासिखौबो हेबग्रोजोबनानै लागोन आङो। फार्स्टआवनो वाइट खिनिखौ आरो गल हेबनानै लाग्रोनोसै। हेबनायखौथ' आङो पार्ट 1आवनो देखायखादोंमोन नालाय नै दा हेबलांगासिनो गुफुरखौ हेबग्रोनानै लाजोबगोन गासैखौबो बेफोरबायदिनो सोरगिदिं आरो गासैयावबो गुफुर जइन दङ नै बेफोरबायदि दंखायो नालाय वाइट कालारनिखौ हेबजोबना लाबाय आं नै आरो बिनि गेजेराव नखरब्रै बिदिनो पिंक कालारनिया थाहैजोब्बाय आरो नै गुफुरखौ जरायनानै लाजोब्बाय नालाय। एबार नोङो जिकुनु साइडनिफ्रायनो नखरब्रैनि गेजेराव डायमन्ड शेपखौ हेबनानै लानो हासिगोन आरो जि साइडजाबो आं फार्स्टआवनो गेजेरखिनियावनो लानानै होबाय। बिनिफ्राय नखरब्रैनि गेजेरनिफ्राय नखरनैखौ लानानै मोनसे नट बानायनानै लालायगोन नै बेफोरबायदि दा जेरै हेबदों बेखौ महरखौ होनानै लालायगोन नखरब्रैनि गेजेरनि नैबे दा जा नखरनै हेबदों बेखौ आरो नै बेफोरबायदि हेबनानै लाबाय। गेजेराव नखरसे वाइटनि गेजेराव जा नखरब्रै दङमोन बेनिखौ आरो बेनिफ्राय नै साइडजों मोनसे हेबनानै लालायगोन आरो नैबेथिं साइडजों मोनसे हेबनानै लाबावगोन आरो नखरसे नखरथाम जालायबाय। एबारो नैबे सायाव नखरसे हेबबावनानै होगोन बेजों ओरैहाय नखरब्रै बेयो फिसा डायमन्ड शेप जाबायना। एबारो नैबे वाइटखौ बेजा हेबनानै होनांसिगोन आरो नै पिंकनि सायाव ओजाबो नखरनै हेबनानै होलांगोन बेनि साजा बेफोरबायदिनो सेम हेबलांबाय थानांगौ आरो नेक्स्टखौबो बेवहाय जेबो उल्थां फाल्थां गैया। जायखिजाया साइडथिं लायोब्लाबो बेफोरबायदिनो डायमन्ड शेप हेबलांबानो जायो। बेथिंजाय नखरनै जाहैबाय नैबेथिंजायबो नखरनै। एबार वाइटखौ गोजौआव मोनसे वाइटजों वाइट नखरसे बानायनानै लालायबाय। नै बेफोरबायदिनो गासैबो नटखौ सेम बिदिनो हेबलांबाय थागोन। दा बेयो डायमन्ड शेप जाहैबाय नै नखरब्रै नायनो हायो वाइटआ सायाव थाहैलायबाय आरो एबारबो नेक्स्ट मोनसेखौबो बेफोरबायदिनो नखरब्रैजों लानानै हेबलांलायगोन। नैबे नखरब्रै दङना बेखौ लानानै नैबे गेजेरनि दोंनैखौ लालायगोन बेखौ मोनसे नट बानायनानै होलायगोन आरो हेबलांलायगोन आरो बिदिनो हेबलां गासैखौबो हेबनानै लाजोबगोन। बेनिखौबो बिदिनो सेम नखरब्रै हेबनानै लालायबाय नालाय दा वाइटखौ जों नै बेफोरबायदि सायाव बेफोरबायदि नखरनै होनानै होलायनोसै आरो मोनसे नैदि वाइटखौ सायाव मोनसे बानायना होबावनानै डायमन्ड शेप खालामनानै लालायनोसै। नै नायनो हायो बिदिनो सेम हेबलांबाय थागोन आरो बिनि साइडआव ओरैहाय गुफुरा जालांबाय थागोन आरो नखरब्रै नायनानै ला। बेनिफ्राय नेक्स्टखौबो बिदिनो गासैखौबो जेरै दं एरैनो हेबलांबाय थागोन फारसेनिफ्राय गलनो हेबलांजायो। दा आङो नै नायनो हायो बिनि गेजेरावबो नखरब्रै जालायबाय नालाय बेखौ गेजेर होलायबाय आरो साइडजों साइड आरो वाइटखौ बिनि उनाव होनानै होलायबाय।
नखरब्रै ग्रोब ग्रोब जाहैखायो हेबलांब्लानो। बिदिनो हेबलांबाय थानानै फुल हेबजोबनानै दिन्थिनानै होगोन आङो। दा हेबलांबाय थानोसै, हेबजोबनानै लाग्रोनोसै आङो। बिदिनो गासैबो नखरब्रै थाखाजोबो नै। पिंक कालारनिया मोनब्रै, वाइटआ साइडआव जाहैबाय थाखागोन। नै बेफोरजाबो जास्ट हेबनानैल' लालांदो आरो आंबो फुल हेबनानै लानानै दिन्थिनोसै। नै नायनो हायो, फुल हेबजोबनानै लाबाय आङो। बेफोरबायदि नुहैबाय लास्टाव हेबै हेबनानै। हेबनायखौ होजोबा बांद्राय गोलाव नुयोना, भिडिअ'आ बांद्राय गोलाव जागोन, बेनिखायनो आं होजोबासै। जागायनायखिनिया माबोरै हेबनायनिया बेखौ दिन्थिनानै होबाय। बेनिफ्राय गेजेराव नखरब्रै जायोमोन नालाय, नै आङो पिंक कालारनिखौ नखरसे हेबनानै लाबावबाय आरो लास्टथाराव। बेखौ समानबो खालामनानै लानो हायो नोंथांमोना। आङो गोजौ गाहाय हाजो बायदि महर नुनायनि इसे बिदि खालामनानै लाबाय। बेनियाबो नै गेजेराव नखरब्रै दंमोन नालाय, लास्टथारावबो हेबै नखरब्रैयानो जाहैयो नालाय, नैबेनिखौबो मोनब्रै आङो दोंब्रैनि गेजेरनि दोंसेखौल' हेबनानै लादों आरो पिंक कालारनि दोंसे हेबनानै होदों। बेनिफ्राय साइडआव वाइटआ थाहैबाय। दा बेगखौ आङो बेलथायनानै लागोन, साजानिखौ सिंजा खालामनानै लागोन आरो जाखिनि दिरुं आग्लायदों बे दिरुं आग्लायनायखौ आङो माने बे बेगनि सिंजा सोनानै हरगोन आरो थन्थ्रायनानै सोनानै हरगोन। बेलथायनानै लाबाय आङो, बेयो सिं साइडनिमोन, साजानिया आरो सिंथिं थाहैबाय। नै मोजां आगरा सिंथिं दोङो, दायो बेलथायनानै लाफिनगोन। दा बेवहाय सोनानै होगोन, नैबेखौ थन्थ्राय आरोना आग्लायनाय दिरुंखौ सिंजा सोनानै होगोन। खस्थ' जायो नालाय बेलथायनानै लाबाय। दा नैबे वाइट नट मोनसेखौ बेफोरबायदि थननानै लाबाय, थनहरबाय आरो सिंजा। बिनिफ्राय बेखौ नखरसे बारनानै नैबेफोरबायदि नटखौ नखरसे बारनानै नेक्स्ट नखरसेनिफ्राय सोनानै होगोन। बेफोरबायदिनो साइड जा सोनानै होलांबाय थागोन आरो बे आग्लायनाय दिरुंखिनिखौ। ओरैनो नखरब्रैसो सोनानै होबानो जागोन। जाखिनि दिरुं दोङो बेखिनिखौ सोनानै होजोबलायाबाबो जायो। खेंख्रा सोनानै होगोन आरो सिदा नङा, ओरैहाय खेंख्रा स्लाइडलि सोनानै होगोन। नखरसे बारनानै सोनानै लाबाय, नैबेफोरबायदि। दा आं मोननै साइडखौल' सोनाय दिन्थिदोंना, बेखौ नखरब्रैसो बा नखरबासो सोनानै लागोन आरो फुलहाय। बिथिंजायबो बेफोरबायदिनो गासैखौबो सेम बेफोरबायदिनो सोनानै लागोन। बेनिफ्राय बे आग्लायनाय दिरुंखौ हानानै होगोन। गासैखौबो बिदिनो एखे थनै सोनानै लालांबानो जाबाय नोंथांमोनाबो। बिनिफ्राय बेखौ हानानै लाबानो जाबाय दिरुं आग्लायनायखौ। जाखिनि गोलाव सोयो नोंसोरनि गोसो। बिनिफ्राय नै आङो सिंजा सोयै हास'जोबनानै लाबाय दिरुंखौ। बिनिफ्राय दा बेलथायनानै होफिननोसै साजा बेलथायनानै। नै नायनो हायो, बेफोरबायदि नुहैबाय नैया। एबारो दा बेवहाय हेन्देलखौ होनानै होलायनोसै। हेन्देल लानायखौबो माबोरै लायो आङो दिन्थिनानै होनोसै। बेयो कमप्लिट जाहैबाय बेगा। आङो दोंब्रै लाहैबाय, नै स्केलजों बेखौ 7 बारहाय सुनानै लादो। नैबेनि टटेल गोलावा आरोना, स्केलजों 7 बारहाय सुनानै लाबाय। बेयो दा दोंब्रै दंहैयो आरो फारसेथिं दोंनै फारसेथिं दोंनै हेबनानै लागोन। दा आङो मोननैखौ लाग्रोगोन, मोननैखौ लानानै हेबग्रोगोन फारसे साइडनि हेन्देलखौ, बिनि उनावबो फारसे साइडनिखौ हेबगोन। दा नैबे दोंनै दिरुंखौ लाग्रोबाय। स्केलजों आङो बेनि गोलावखौ 7 बार सुनानै लादोंमोन आरो बेवहाय दोंनै लाबाय आरो दोंनैया थाबावबाय, दोंब्रै नालाय। बेनिफ्राय नैबेहाय सोनानै होबाय, बेफोरबायदि सोनानै होबा दोंब्रै जाहैबाय आरो नै बियो। बेनिफ्राय बेखौ मोजांहाय समान हमनानै बिजौआव मोजांहाय समान बोनानै लागोन। नै बेफोरबायदिखौ दोंब्रैखौबो समान हमनानै। दिरुंखौ दोंनैल' सोदोंमोन, ओमफ्राय खावनैबो साइडथिं जाफैबाय नालाय, ओरैहाय दोंनै ओरै दोंनै दोंब्रै जाहैबाय। दा नैबेखौ हेबलांनोसै आङो। फार्स्टनि मोननैखौ सानजा महर होना लाबाय, बेनिफ्राय मोनसेखौ सिंजा हरनानै नैबे दोंसेखौ साजा फाननानै होफैबाय बेफोरबायदि। आरो बे मोनसेखौबो सिंजा हरगोन, सिंजा हरनानै बेखौबो नैबेथिं साथिं फानना होफैबाय। बिदिनो फानलांबाय थागोन आरो सेला महरनि। नै दोंब्रैजोंनो बेलेग जेबो लादेरला बेवहाय। बिदिनो हेबलांबाय थानोसै, फुल हेबनानै लागोन। हेन्देलखौ नोंथांमोना जाखिनि गोलाव नांगौ गावबा गाव जखानि हेबनानै लानो हागोन।
आङो बेवहाय बेगा एसे फिसा नालाय ओरैनो थेलेबलेब होनानै लासिगोन। नोंसोरो गुवारखौबो हेन्देलखौ गुवारबो होनो हायो, गुसेबबो होनो हायो। अबेखिनिनिफ्राय होयो गावनि गोसो आरो बेखौ न'खर सानलायनो गोनां गैया। खैथा न'खरजों होयो नों जाखिनि मिलायनाय मोन्दों बेखिनिजों होनानै होब्लानो जायो। बिदिनो हेबनानै लाबाय थानोसै आङो हेन्देलखौ। बिदिनो हेबलांबाय थाबानो जायो आरो। बेनिफ्राय बे हेब्बाय थानायखौ सिंजा सोनानै होआ, नैबे खावसे सा साइडजानो जागोन आरो बेनिया नैबेथिंजानो जागोन, सिंथिंजाय जाहैया। बे मोनसेनिया बेथिंजाय जाहैसिगोन आरो नैबेफोरबायदि खावसेथिंनो जाहैबाय आरो खावसेथिंजायनिखौ हेबनानै लानांसिगोन आरो। खावसे खावसे हेबनानै लायो नालाय। नै एबार बे दोंनैखौ बे खावसेथिं हेबनानै लानोसै आङो बेफोरबायदिनो सेम। बे खावसेनि हेबनायखौबो दिन्थिबाय थाला। बिनिफ्राय नै फाइनाल लुकआ ओंखारहैबाय आरो बेगा। ओरैनो जास्ट थेलेबलेब आखाइयाव लाजानाय मिनि बेग। पिंक कालारनि बिबारबो बारसे होनानै होबाय आङो। बे बिबार हेबबाय थानायखौ भिडिअ'आव देखायबाय थायासै। बिबार हेबनायनिखौबो आङो एक्सट्रा भिडिअ' लाबावगोन आरो। नै जाहैबाय बेयो।